बे चेक राननाय माबाया जाहैबाय मुख्यमंत्री साहाय्य निधि माने मुख्यमंत्री साहाय्य निधिनिफ्राय सोरबा गोरा बेमाराव गोग्लैनानै थानाय जोंनि माने बे ओनसोलनि बतझरा एमसिएलए समष्टि ओनसोलनि एलेकायाव गोबां बेमाराव गोग्लैनानै थानाय मानसिफ्रा जोंनि पार्टियाव दरखास्त होदोंमोन जे जोंहा माने ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय एसे रांनि प्रयोजन जादों होननानै बिदिनो प्राय 90तासो एप्लिकेसन होदोंमोन बे 90ता एप्लिकेसननि भितरावहाय दिनै प्रथम किस्ति हिसाबै 21 जनखौ चेकखौ जों दिनै राननानै होनो हादों जोंनि क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि कबिता बसुमतारी बायदेवनि अनुमोदन क्रमे जोंनि मण्डल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जों गासैहाय जोङो मटामटि 60 जनसो बेनिफिसारिखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लादों बेनि भितराव दिनैहाय 21 जनखौ जों हरनो हाबाय आरो माखासे दंबावो बेखौ जों पर्यायक्रमै मोनगोन कारण बिनि दायित्वखौ बिबानखौ जोंनि 5 नं बतझरा विधानसभा समष्टिनि इनचार्ज हिमांग ठाकुरिया विधायक श्रद्धार विधायक हिमांग ठाकुरिया बिथां आरो 1 नं बतझरा एमसिएलए समष्टिनि इनचार्ज जिएमडिएनि उपाध्यक्ष मुकुटा टेका दाङरिया बिसोर सानैनो बे बिबानखौ होनाय जादोंमोन जे नोंथांमोनहा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै बेखौ जाहाथे थाबैनो होनो हानाय बेबस्थाखौ लायो दा बे हिसाबै मैया जोंनो बे चेकखौ पाठायहरदों आरो बुंहरदों बिथांमोनहा जे प्रथम किस्ति हिसाबै बे 21 जनखौ होग्रोदो उनावहाय नेक्स्टआव माखासेनि चेकखौ होनायनि बेबस्थाखौ लागोन दा चेक बिथरना दिनैनि मेइन उद्देश्य अकल चेक बिथरनल' नङा नोंथांमोनहा मिन्थिगौ दिनैहाय प्रत्येक मासनि जोबथा रबिबारावहाय यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा जे मन की बात अनुष्ठान फालियो मन की बात अनुष्ठाननि जरियते रायजो राजानि सिगाङाव बिथाङा जेनोखि मन की बात अनुष्ठानखौ होबाय थादों दा बेखौ जोंनि क'क्राझार जिल्ला एबा जोंनि बे बतझरायाव मोनफ्रोमबो बुथआव जाहाथे जों मोजां रोखोमै एबार पालन खालामनो हायो बिनि थाखायनो दिनै बे आल'सनाखौ जों बे मिटिंनि जरियते जों लानाय जादों आरोखि खारन एबारनि नैबे मन की बात अनुष्ठानाव बे अनुष्ठानखौ मोजाङै मोजां बयबो सारा आसामाव जेसेबां बुथ दं जेसेबां बुथ कमिटि दं बे प्रत्येकता बुथ कमिटियावनो मन की बातनि थाखाय प्रत्येकता बुथ कमिटियाव गंफा रेडिअ हरनाय जादों जोंनि नैबे बतझरावहाय 89टा बुथ कमिटि दं बे 89टा बुथ कमिटियाव 75टा बुथ कमिटियानो जोंहा खुब एक्टिभलि खामानि मावगासिनो दं दा बे 75टा बुथ कमिटियाव बेनार लागायनानै रायजो राजाखौ लाफानानै जोंनि बुथ कमिटिनि 21 जननि जेनाखि कमिटि सोद्रोमा बिसोर ज' जानानै एबारनि मन की बात अनुष्ठानखौ खोनासंनाय जागोन आरोखि दा बे मोननै एजेन्डाखौ लानानै जों दिनैहाय बेहाय बुथ कमिटि आरो जोंनि मण्डलनि अफिस बेयारफोरखौ लानानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों की बात अनुष्ठानाथ' एखेबारे जोंना कन्टिनिउ प्रसेस बियो प्रत्येक मासे जाबाय थायो एबारावहाय गुरुत्वपूर्ण बिनि थाखायनो जों बुंदों जे बिनि आगोलावहाय बुथ कमिटिफ्रा रेडिअ मोनफेराखैमोन एबार प्रत्येकता बुथ कमिटि बे बतझरा बोरै नङा सारा आसामावनो जोंनि मानगोनां सभापति भबेश कलिता बिथाङा जोंनि बे आसाम प्रदेशआव जेसेबां बुथ कमिटि दं बे बुथ कमिटियावनो बे गंफा रेडिअखौ हरनाय जादों आरोखि लोगोसे जास्ट मोनसे साहा लोंलायनायनि थाखायबो मोनसे सन्मानार्थे माबा मोनसे अनसुंथाइखौ जों प्रत्येकता बुथ कमिटिनो हरनाय जादों ओंखायनो बे प्रसेसा गोदोनिफ्रायनो जागासिनो दं जाबाय थागोन जेसेबांनाखि यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीया प्राइम मिनिस्टार हिसाबै थागोन बिथाङा निश्चय बे मन की बातखौ खुंबाय थागोन आरो जोंबो बेखौ भटनि जानानै जों बेखौ फालिबाय थागोन
बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।